रिलाइभ निउस 24 नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै जों दंफैयो दाख्लि 30 खालार खालि फरेस्ट डिपार्टमेन्टजों होस्रांजानाय नैबे सान्तिपुर फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय अदेबानि चिरां जिल्ला सान्तिपुर फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बर' गामिफोर। दा बे बर' गामियावहाय जोङो बिनि माखासे रिपर्टखौ लानो फैदों आरो बेवहाय जों नुनो मोनफैदों जे गोबां आफादफ्रा गोबां गौथुमफ्रा बिथांमोननो अननायनि दान होफैदों, रिलिफ मेटेरियेल्सफोर लानानै फैदों। दिनै बेखौ नोंथांमोननो जों एसे मिथिहोनो नाजागोन जोंनि चेनेलनि गेजेरजों। दा नंगौ दिनै बर'फ्रा बे गलगाथा आरो खालबारि होननाय बे दरनै गामियावहाय 30 खालार खालि होस्रांजादों फरेस्ट डिपार्टमेन्टजों। दा होस्रांजानाय होनोब्ला बेनो जे होस्रांजानाय लोगो लोगो मोनसे न'खराव गासिबो सिलिंखार जालांजोबखायो। दा बेनि गेजेरजों बिथांमोना गोबां दुखु जारला सहायनानै बे जायगायाव दासिमबो दङ। दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे सरकारा बिथांमोनखौ होखारनो खायदा लानानै होस्रांबाय। दा होखारोबा बिथांमोनखौ बबे जायगायाव दोनहैगोन बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा। दा फरेस्ट राइट एक्ट 2006नि बायदिब्ला ओरैनो ट्राइबेल सुबुंफ्रा 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि एबा 13 डिसेम्बरनि सिगां फैब्लानो गाव दखल खालामनाय हाखौ गावनि मुङाव खालामना लानो हायो। नाथाय दिनै बिथांमोना मा समाव फैदों बेखौ जोङो दा मिथिनो हाथ'वाखै। दसे उनाव जों मिथिनो हागोन। बे जोंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ जों मिथिहोनो नाजागोन। दा बुंनांगौ बाथ्राया बेनो जे बिथांमोनखौ होस्रांनायनि सिगां सरकारा माबा मोनसे गुबुन राहा लायोबा मोजां जागौमोन होननानै जों साननो हायो। दा दिनैहाय नंगौ जोंनो गुबुन फारसेथिं सानोबा हाग्राखौबो नांगौ आरो फारसेथिं जों ट्राइबेल सुबुंफ्रा थांना थानायनि जिउ राहाखौबो नांगौ। दा बे मोननैबो बिथिंखौ नोजोर होनानै दिनै सरकारा जुदि बिनि सायाव गुबुन स्टेप लायोमोनब्ला बा सिगां सानग्रोनानैसो बे खामानिखौ मावनायब्ला जोबोद मोजां जागौमोन। दा जेखिजाया जोङो दिनै जोंनि चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे बिथांमोना जिखिनि दुखुआव गोलैना दं, दा बे दुखुआव गोलैनायखौ रिलिफ होनो थाखाय गोबां गौथुमफ्रा दिनै हारि, राव, धोरोम जेबो बासियालासिनो हेफाजाबखौ होफैगासिनो दं। मानसिया मानसिखौ अननाय खान्थिखौ लानानै दिनैसिमबो बिथांमोननो हेफाजाब होफैगासिनो दं। दा दिनै जों बे गामि दरनै थांखांनायनि उनाव आरो गामि दरनै थांबावगोन, जेनेबा दागगारि आरो फाथैबारि बे मोननै गामियाव जों थांनानै माखासे रिपर्टखौ होनो नाजागोन। गामिनि दाख्लै होस्रांजानायनि सासे सुबुंनियाव आं फंनैसो मिथिनो लुबैदों। बिथांमोना दिनै बेहाय जिखिनि अनसुंथाइ मोनदों आरो दाख्लै जिखिनि होस्रांजाबाय बिनि गेजेराव बिथांमोना माबायदि मोन्दांथि मोननो हादों आङो बे चेनेलनि गेजेरजों फोरमायनो नाजादों। दा नोंथांमोनाथ' 30 खालार खालि होस्रांजादों नङा होमबा? दा बे होस्रांजानायनि उनाव जिखिनि न' बां गासिबोथ' सिलिंखार जाजोब्बाय। दा बेनि गेजेराव नोंथांमोनाथ' माबायदि दुखु खालामदों बेखौ समाव नोंथांमोननो मिथिहोनो लुगैदों जे दिनैहाय बेवहाय जिखिनि रिलिफ मेटेरियेल लाना फैदों, गुवाहाटी डायसिसनि सिङाव थानाय अल बड' केथलिक एस'सिएशननि आफादगिरि मुस्रि रबिनसन दैमारि बिथांनिफ्राय जों फंनैसो खोनासंनि बिथांमोना मा मुवा लानानै फैदों। बेवहाय दिनै जिखिनि एभिक्सन जानाय न'खरफोरनो थाखाय अनसुंथाइ होनो होननानै नोंथांमोना मुवा लानानै फैदों। दा दिनै जोंनि चेनेलजों नोंथांमोनखौ बेहाय नुनाय जाहैबाय। दा बेवहाय नोंथाङा मा फोरमायनो सानो जे नोंथांमोननिफ्राय मा मुवाखौ लाबोदों रोखायै फोरमायनो सानो नामा? फैलानो आं नोंथांमोन मिडिया टीमखौ आं धन्यबाद होबाय। बे बेलायाव आं बुंनो सानदों दे दिनै 2 नं सालबारि आरो बिदिनो गलगथा खालबारि आरो 2 नं खालबारि आरो गलगथा आरो बेबायदिनो गुबुनफोर गामि दङ। दा बिथांमोननि थाखाय जोङो गुवाहाटी केथलिक एस'सिएशन फालनिफ्राय जोङो माइरं, दालि आरो बेबायदिनो थाव गोथां आरो बेबायदिनो मैगं मेला एसे लाबोदों आरो सि जोम लाबोनाय जादों। बेनि बादै आरो जों बिस्कुट ओरैनो कार्टुन हिसाबै लाबोदों। दा बिथांमोननि माबाखौ नुनानै जोङो बेखौ जों बिथांमोननो होनो नागिरदों आरो बेखिनि। जोबोद साबायखर बावथावना। दा बेनि गेजेरावनो मोनसे सोंथि सोंनो लुगैदों जे बिथांमोना जिखिनि एभेक्टेड जाबाय, बिथांमोननि थाखाय नोंथाङा सरकारनिसिम माबा मोनसे खावलायनो लुगैयो नामा? आं खावलायनो नागिरदों बेखौनो जे जा सरकारनि दारैनो बिथांमोनखौ एभिक्सन खालामनाय जादों, बिथांमोननि थानाय जानायनि राहा अन्तत बिथांमोना जिरायनो हानायनि बे बेबस्थाखौ जाहाथे बिथांमोना खालामनो हायो। बिखेखै जोंनि तारपलि हक बेबायदिनो थिंफोर हक जुदि बिथांमोना सहाय होनानै बिथांमोना बे समाव बिथांमोननि थानायनि बेबस्थाखौ जाहाथे बिथांमोना खालामो आरो जानाय लोंनाय बेबस्थाखौ बिथांमोना खालामो।
जिहेतु बिथांमोना दिनै मावनो दांनो दिनै हाया बिथांमोना माने हाजिरा मावनोबो दिनै समखौ बेबायदि खालामनो हायाखै गतिके गासिबो दुखुआवनो गोग्लैना दं जानाय लोंनाय अभाबावनो गोग्लैना दं आरो जिरायनाय बेलायाव बिथांमोना न' बां गैयि जाना दं बेखायनो बे आं बुंनाय बे गासै मुवाफोरखौ जाहाथे बिथांमोना हेफाजाब मोनो सरकार फालनिफ्राय बेखायनो दा जि सरकारा दिनै बिटिआर सरकाराव दङ बिथांमोननि चिफ आरो बिथांमोननि जि लेङाइ बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना जाहाथे बे हेफाजाबखौ गोख्रैनो हैनो माने नाजायो बेखौ आं बिथांमोननि सेराव खावलायहरबाय आरो दा मिथिनो मोनबाय जानांगौ नोंथांमोना जे मोनसे बाथ्रा दं मानसिनि दुखुआव मानसिया हेफाजाब होनायानो बयनिख्रुइ देरसिन धोरोम दा बिथांमोना मोनसे एस'सियेसननि जानानै गुवाहाटि डायसिसनि सिङाव थानाय बर' केथलिक एस'सियेसन जानानै बे खालबारि आरो गलगाथा होननाय गामियाव बिथांमोना होफैबाय आरो खोनानो मोन्दों बिथांमोना आरो दागगारि आरो फाथैबारि होननाय जायगायावबो थांगोन बेवहायबो बिथांमोना एसे अनसुंथाइ हैनो आगान सुरलांनो नागिरदों बेयाव जोबखांनायनि उनाव थ' रावबो सुनानै मोननो हाला ना दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बे समाव जोङो बेयाव दाख्लै थांनाय जानुवारि 30 थारिखनिफ्राय जोङो होस्रांजानानै जोङो नैबे खालबारियावनो थानानै जोङो बे गामियावनो जोङो मथा मथि गावबागावनि जायगायाव जोङो थाथ'नानै दं थाथ'नानै जोङो दा खुनु सरकारनिफ्राय जों माबा मोनसे अननायखौ जों मोनाखै दा जोङो बेयाव मोननो हादों जाहैबाय सोरबा बिथांमोना जोंखौ अननानै सोरबा बेक्तिया बा सोरबा कन्ट्रेक्टरा अननानै आरो सोरबा मिसनारिफोरा अननानै जों गौथुम बिसोरो अननानै जोंखौ जाखिनि जोंखौ मदद खालामफैबाय आरो दिनैबो नैबेबायदि जोङो मददखौ जोङो मोननो हाबाय अल बड' केथलिक एस'सियेसननिफ्राय जे बिथांमोना जोंनो अननानै जोंखौ मदद खालामफैबाय जोङो बिथांमोनखौ जोङो नैबे दुखुथिया जानानै बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै जोङो मालखौ जोङो नाजावनानै बिथांमोनखौ जोङो मान बावो आरो जों बिथांमोनखौ जोङो हाजासे जोङो हामबाय आरो हामबाय होनो बेखिनियावनो बिथांमोना गोजोननाय फोरमायदों जे जिखिनि बेवहाय जाय बिथांमोना बेक्तिगत हिसाबै आरो गौथुम हिसाबै गोबां अननायखौ होफैनायखौ बिथांमोना मोजां मोनदों अननायखौ बिथांमोना गोसो गोथारै नाजावना लादों दिनैबो जिहेतु केथलिक एस'सियेसननिफ्राय जिखिनि माल लाबोदों बेखौबो बिथांमोना अननायजों मोजां मोननायजों नाजावनानै लाबाय आरो बिथांमोना गोथौ दुखु फोरमायनायजों दिनै बयखौबो बयनिबो सिगाङाव बेखौनो फोरमायनो नाजादों जे जिहेतु बेवहाय जि होस्रांनानै जे गभर्नमेन्टआ जेबो दिनैसिमबो गुबुन बेब'स्था लायाखै बिथांमोन होस्रांखांजानायनि उनाव दा गोबां दुखु जारलाजों बिथांमोना दङ दा आं बिथांनिफ्राय फंसे मिथिनो लुबैबावदों जे आदसा नोंथांमोना होस्रांजाखांनायनि उनाव गभर्नमेन्टनि फारसे माबा मोनसे बुंनो सानो नामा आङो बे समाव जे होस्रांजानाय हिसाबै जे आङो जोंनि बिटिआरनि जे मानगोनां प्रमद बर' आरो हाग्रा बिफाननि जे फेरेंगा सारमोनखौ बिथांमोनहा जोंखौ माबा मोनसे अननानै बे जायगायावनो थानायनि बेब'स्थाखौ जोंनो खालामनानै होयो नामा आं बेखौ जोंनि दुखुथिया जानानै हा गैजायै जानायखाय आङो बिथांमोनखौ खावलायो जेन' जोंनो थानायनि बेब'स्थाखौ बे जायगायावनो जेन' राइटखौ जोंनो खालामनानै होयो आं बेखिनिखौनो आङो बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय दा राइट होनोब्ला जों बेखिनियाव फंसे बाथ्रा बुंनो गोनां जागोन फरेस्ट राइट एक्ट होनोब्ला नोंथांमोना एसे एनै मिथिगौ नामा जोङो बेखौ बांद्राय मिथिया जा बिथांमोना एक्टनि सोमोन्दै फरेस्ट राइट एक्टनि सोमोन्दै बारा मिथिया दा बिथांमोना राइटनि खोथा बुंदों दिनै साननो थाङोब्ला जोङो बर' ट्राइबेलफोरा जिहेतु गोबां गोदाव सोराव जाना दं आरो इन्डिजिनियास पिपोल होनोब्ला ट्राइबेल पिपोल होनोब्ला बर'आबो गुदि थागिबि हिसाबै मोन्थाय दङ दा बे मोन्थायखौ बबेसिम लांनो हागोन बेखौहाय आयेनासो खिथासिगोन बेखौ उननि समाव मिन्थिनो मोनगोन दा बिथांमोना बे जायगायाव थानो मोनथारगोन ना मोनथारा बेखौ जों दा रावबो बुंनो हाथ'वा नै जों दा दागगारिनि सिङाव थानाय फाथैबारि आरो खराइबारि होननाय गामियाव दंफैयो बेवहाय दाख्लै 7 खालार खालि बे जायगाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ एभिक्सन खालामदों दा बिथांमोना होस्रांजानाय न'खरफ्रा नैबे मोनसे गिर्जा न' गुदियाव ज' जानानै दङ दा नोंथांमोननो देखायनो नाजादों जोङो जोंनि बे चेनेलनि गेजेरजों नायदो नोंथांमोना नुगोन बेवहाय माबायदि न'फोरखौ सिलिंखारै सिफायदों आरो बेवहायनि फ्राय 70सो न'खर बे जायगायाव दङमोन गोदानै मिन्थिनो मोननाय बायदिबा बिथांमोनखौ गोदानै हाबफैदों होननानै होस्रांदों होनना खोनादों दा बेवहाय
जोंनि बे दिनैनि बे रिलिभ होनो लाबोनाय अल बड' केथलिक एस'सिएशना नैबे गामियाव दा सफैबाय। जों बिथांमोननिफ्राय दा जिखिनि दान होनाय मुवाफोर बेखौ जोङो दिन्थिगोन बे चेनेलनि गेजेरजों। बिथांमोना दिनैहाय बेवहाय मा मा होफैनो लाबोखो। दहाय जोङो कालबारि आरो गलगाथा होननाय जायगायावहाय हाबबोबाय। दा फैयै फैयै जोंनि बे दादगारि रेन्जनि सिङाव थानाय फाथैबारि आरो खराइबारि होननाय गामियाव जों मोनफैनो हाबाय। दा जों खिन्थानो नाजादों नैबे चेनेलनि गेजेरजों। आं केमेरामेनखौ खावलायो बे गासै नुथायफोरखौ दिन्थिजोबनो थाखाय। नोंथांमोना नुनो हागोन बेवहाय जोबोद इनायै सिलिंखार खालामनानै गालांदों न'फोरखौ सिफायजोबनानै। आरो गोबां गिर्जा न'फोरबो दङमोन गंनै गंथामसो। गिर्जा न'खौबो सिफायदों, मन्दिरफोरखौबो सिफायदों। नाथाय नैबे गंसेखौहाय रायजोफोरनि ब्रा ब्रा खावलायनायाव बे गंसे गिर्जा न'खौ सिफायाखिसै, बेखौ दोनलांनाय जादों होननानै जों मिथिनो मोन्दों। बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना बेयाव फाथैबारि आरो खराइबारिनि गामिनि होस्रांजानाय गामिनि न'खरफ्रा बेयाव ज' जानानै दङ। बेयाव मोनसे जायगायाव बिथांमोना ज' थादों। बेयावनो बिथांमोना जयै थानानै दिनैसिम जिउ खुंगासिनो दं होस्रांजानायनि दिननिफ्राय लानानै। नैबे गिर्जा न' गंसेखौल' सिफायलाङाखै बिथांमोना, बाखि मन्दिर गिर्जाफोरखौ सिफायजोबनाय नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनखादों। दा नैबे दादगारिनि सिङाव थानाय बे फाथैबारि होननाय जायगायाव नैबे गिर्जा गंसेया थालांदों। नै दा बिथांमोननो होनो लाबोनाय मुवाखौ गारिनिफ्राय बोख्लायबाय ज'नो। दा बेयाव बोख्लायनानै बिथांमोननो होलांसिगोन। नैबे गामिया जाहैबाय फाथैबारि। बे फाथैबारियाव बोख्लायनानै ज' होलांनो नागिरबाय। खराइबारिनिखौबो बेवहायनो गालांनो नागिरबाय, मानो होनबा बिथांमोननिसिम थांनाय लामाया एसे मोजां नङा, गाज्रि। दा समाबो जों बिथांमोना सम गैला होनना बुंनायखाय बेयावनो गासैखौबो बोख्लायना गालांजोबनो नागिरबाय। दा बे समाव आङो बे बे गामिनि सासे सुबुंनिफ्राय फंनैसो मिथिनो लुबैदों। इभिक्सना माब्ला जादोंमोन बेवहाय होस्रांनाया? 7 थारिखआव जादों। औ, बे मासनि 7 थारिखआव? बे मासनि 7 थारिख। आच्चा, बिथांमोना एभिक्सन खालामनायाव मा मा खालामनानै गालांखो? बेयावथ' खालि न'खौल' बुख्रेबना थादों, ओमफ्राय दस्रा बुस्थुखौ जेबो नस्थ' खालायलाङाखै। ओरैनो गुबुन गामियाव खालामनायखौ खोनानाय बायदिब्लाथ' दाउ अमा माबा आलु सालु बुरना लांदों होननाय खोनादों। अब्ला नोंथांमोननियाव जेबो खालामनाय जायाखै? जोंनियाव बेयाव सासे मानसिनिल' दाउ मोनलांदों, ओमफ्राय माखासेफ्रा माने सिगांनो गावसोरनो एसे दस्रायाव दोननायखाय माने जोंनि रायजोफ्रा माखासे गुबुन दस्रायाव दोननायनि जादों। बे हिसाबै मोनलांनाय जायाखै। दा बेनि गेजेराव नोंथांमोना बोरै थागासिनो बे गुसु बा अखा हानाय बोथोराव? जों ओरैनो खस्थ' मस्थ' थादों। ओमफ्राय दाख्लै जोंनि बेप्टिस्ट थुक्राझार मिसननिफ्राय जोंनोहाय तिरपाल राननानै होफैदों। जों बेखौनो खोंब्रबनानै हरावनो ओरैनो खोंब्रबनानै थानाय जादों। होस्रांखांनायनि उनाव सरकाराथ' दिनैसिम जेबो रावबो सोंफैयाखै नङा होमबा? रावबो सोंफैयाखै, जेबो उदिस' लाफैयाखै। हामबाय, मिथिना मोनबाय जों बिथांनिफ्राय जे बेवहाय सरकारा होस्रांखांनायनि उनाव बिथांमोनखौ दिनैसिम रावबो खबर लाफैयाखै। खोनानो मोननाय बायदिबा बेवहाय माखासे गौथुमफोर बा सोरबा बेक्ति गथ'फोरासो गावनि अननायजों एसे एनै दान होफैदों होननानै जों खोनानो मोनदों। दा बेबायदिनो दिनैबो बेवहाय अल बड' केथलिक एस'सिएशन गुवाहाटि डायसिसनि सिङाव थानाय मोनसे आफादा बेवहाय बिथांमोननो अनसुंथाइखौ लाबोना होफैबाय। दिनै नैबे मुवाखौ नोंथांमोना नायनो हागोन। बिथांमोन लाबोनाय मुवाफ्रा बेनो। बे समाव बे गामिनि बिमा माहारिनि आइजो बिथांमोन दं। आं बिथांमोननिफ्रायबो फंनैसो मिथिनो लुबैदों। आच्चा, मादैयानो बुंनो दे, माब्ला होस्रांदोंमोनलाय? 7 थारिखआवनो। ना? होस्रांनाय समाव बिसोरो मा न'खौल' सिफायलांदों ना माबा माबि लांबावदों? न'ल' सिफायलांदों। औ। दाउबो लांदों नामा? सोरनि दाउ लांदों? लांदों, सपनानि लांदों। फरेस्टफ्रा हमनानै लांदों दाउखौ? औ, मासे लांदों, गावनानै लांदों। गावना लांदों? आरो खोनानो मोनबाय बिथांमोना न'खौथ' सिफायबाय, लोगोसे बिथांमोननि माखासे सम्पतिफोरखौबो सिलिंखार खालामलांनायखौ जों मिथिनो मोनबाय।